এপিবি এখন এই যে সাইনবোর্ড লিখে আসে না, এই যে ওদেরকে বেশি লোক করা লাগে না। मानगोनां मेडाम अनजालि दैमारि दैदेननाय एपिपि राजखान्थि दोलोआ गोदानसो आरो बेवहाय 100आव 90%आनो एक्स एनडिबि बारग' एनडिबि जोबसो। दा बेवहाय भट होनानै जेबो लाब गैया। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट होनो नागिरदों। पलिटिकेल्सनि माखासे दान्थे बिदान्थे जालायनाय दा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिया बारा गोबाव गैथारला, बेखौ लानानै गोख्रों माखासे पलिटिकेल्स दोलोफ्रा जेरै बिपिएफ इउपिपिएलनि गेजेराव आरो दा जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान आफाद राजखान्थि आफाद एपिबि ओंखारदों। दा बेखौ माने गोबां सोंखारिदों, बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बोथोराबो बिराद गरम नालाय, ओमफ्राय नैबे बिफां सायाव जिरायनानै भिडिअखौ बानायनाय जादों। तो बाथ्राया नोंथांमोननो नैबे बाथ्राखौ आं शेयार खालामनो नागिरदों। जाय समाव डक्टर अनजालि दैमारि मेडाम बिथाङा बिपिएफआव थानाय समाव दा सोलिबाय थानाय इउपिपिएल जे सरकार बिनि सायाव बिराद बाथ्रा बुंदोंमोन बिपिएफनि जानानै, आरो बेवहाय माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल सरकारखौ ओरैबायदि सोंखारिदोंमोन, ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन एक्स एनडिबिखौ लानानै, एक्स एनडिबिफोरा जोबथेसालियाव जोबजानायफोरखौ लानानै आरो लोगोसे बिथांमोननि रिहाबिलिटेसन थांना थानायनि माखासे राहाफोरखौ लानानै गोबां माने बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनै बिपिएफनि खुगानि रावनिफ्राय एसे आलादा रावफ्रा ओंखारबाय। मानो होनब्ला राजखान्थियाव डक्टर अनजालि मेडाम बिथाङाबो आलादा जाहैबाय नालाय, गुबुन राजखान्थि दोलो दाबाय एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड। दा बेवहाय माने बेरेखा जानाय हिसाबै बिपिएफआ दिनै मेडाम अनजालि दैमारिनि सायाव बिराद बाथ्रा दिहुनगासिनोसै आरो दा ओरैबायदि सोंखारिनो गोनां जाबाय। दा ओरैबायदि सोंखारिदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि, बिथाङा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट नामाथाय सबरन बसुमतारी नामा। दा बिथाङा एपिपि हान्जाखौ लानानै बिराद गिदिरथार माखासे बाथ्रा बुंदों आरो। थ' नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। एपिबि এখন এই যে সাইনবোর্ড লিখে আসে না, এই যে ওদেরকে বেশি লোক করা লাগে না। এখানে বেশিরভাগে সাধারণ রাইস নাই, নতুন দল, ওরা তো একটা সিটেও জিততে পারবো না, নতুন দল। আর এখানে সব এই যে যারা সারেন্ডার যারা এনডিপি ম্যাক্সিমাম প্রায় 90% ক্যান্ডিডেট ওদেরে। আরে যাক দল গঠন করার জন্য সবার কিবা আছে, কিন্তু এই বিটিসিতে ওরা যে জিকার একটা সরকার বানাবো এটা কিবা নাই। थारैनो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै बुजिबाय, जाय गसाइगाव डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिपिएफनि। दा बिथाङा गोबांथार माखासे जोंहा डक्टर अनजालि दैमारि मेडामनि जे गोदान आफाद दानाय बिनि सायाव माखासे मुस्लिम सुबुंफोर रायजोफोरनि गेजेराव माबायदि बाथ्रा खोन्थादों। थ' अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, दिनै जाय समाव अनजालि मेडामा बिपिएफआव दङमोन, बिपिएफजों थाफानानै गोबांथार माने बिपिएफनि खामानि मावबाय आरो बिपिएफनि जानानै गोबां सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारखौ सोंखारिबाय, एनडिबिफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय। नाथाय दिनै नोंथांमोना राजनितिकआ माबायदि, अब्ला रायजोफ्रा बुजिबायना राजनितिकआव जेबो माने फोथायजाथाव बाथ्रा गैया। दिनै नोंथांमोना नुबाय बिपिएफआ इसां गिदिर बाथ्रा बुङोमोन, एक्स एनडिबिफोरखौ लानानै सोरखारखौ लानानै जेबो हादों हायाखै बेखौ लानानै बिराद बाथ्रा बुङोमोन। माखासे जोबथेसालियाव थानांनाय बिर जोहोलावफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुङोमोन आरो रिहाबिलिटेसन जाय एक्स एनडिबिफोरा थांना थानायनि राहाखौ मोनाखै, दा बेफोरखौ लानानै गोबां बाथ्रा बुङोमोन, एनडिबिफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुङोमोन। दिनै एक्स एनडिबिफोरा हारिखौ फोथांनो थाखाय, हारिनि माबा मोनसे मुलाम्फा मोननो बा हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय मोनसे गोदान आफाद बानायनानै दिनै एपिबि मुं लानानै अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड पार्टी दानानै बिथांमोना बर' समाजनि गेजेराव ओंखारबोदों। दा बेवहाय 100आव 90% एनडिबिफोर दङ होननानै बिथां जाय
सबारन बसुमतारी BPF नि सासे गोख्रों दैदेनगिरि दा गसाइगाव BPF डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै एक्स NDB फोरखौ माने ओरैबायदि सोंखारिदों आरो गुबुन हारिनि गेजेराव जाय हारिफ्रा बर'फोरखौ सैया बर'फोरनि बेफोरबायदि माखासे आफाद जाय बीर जोहोलावफोरखौ उग्रपन्थी होनो बैसोरबायदि हारिनि गेजेराव बिथांमोना माबायदि बाथ्रा बानसावहैदों अब्ला नोंथांमोना रायजोफ्रा साननानै नायदो दिनै BPF नि खुगानिफ्रायबो माबायदि रावा ओंखारगासिनो दङ अब्ला नोंथांमोनाबो BPF खौ फोथायगोन नामा फैबाय थानाय समाव बिथांमोना जे रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय फैबाय थानाय 2026 आव सोरखार दानायनि जे सिमां दोनदों जुदि सोरखार दायोब्ला बिथांमोना थारैनो मोजां खामानि मावनो हागोन ना नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै BPF आ दिनै 17 बोसोर खांखांनायनि उनावबो गोबां सम बारलांखांनायनि उनावबो दिनै हारिनि जे मोनसे गोदान पार्टी ओंखारनाय समाव NDB फोरखौ मोनसे सोंखारिजाथाव दुखुनांथाव माखासे बाथ्रा गुबुन हारिनि सिगाङाव फोरमायनाया बे बेसेबां लाजिथाव नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै आरो सान आं बेरेखा जानानै बुङाखै दे नैबे बाथ्राखौसो बुंदों जाय जोंनि बर' हारिनि बीर जोहोलावफोर बेवहाय गोदान पार्टी दानायाव 100 आव 90% NDB जोब बेवहाय रावबो भट होआ आरो मोनसेबो देरहाया होननानै बे बाथ्रा बुंनायावसो आं नैबे बाथ्राखौ बुंदों आरो दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।